होननांगोन जारिमिनारि सानानो जे दिनै बहुद खस्थ'नि गेजेरजों नाजाबोनानैहाय दिनैहाय एपइन्टमेन्टखौ मोननो हादों। दा बेनि थाखाय आङो जोंनिनो बिटिसिनि गभर्नमेन्ट आरो जोंनि मानगोनां सिएम प्रमद बर' बिथांखौबो आं साबायखर बावो, जोंनिनो मानगोनां डाइरेक्टर एडुकेसन डिपार्टमेन्टनि आरो एडुकेसन डिपार्टमेन्टनि मानगोनां इएम विलसन हासदा बिथांमोनखौहाय आं साबायखर बावो जे एबारनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ जे सम लानानै बेले बेजे गैयालासिनो मोजाङै सालि जालि खालामनानैहाय रिक्रुटमेन्टखौ होदों, एपइन्टमेन्ट लेटारखौ होदों। बेनि थाखाय आङो बिथांमोनखौहाय साबायखर बावो आरो आं बेखौनो आसा खालामो जे बहुद मानसियानो बिभिन्न रोखोमनि माबा खोथा सावरायगोन, बहुद बिभिन्न धरननि राव सोदोब बाहायलायगोन। दा आं सानो आंनि बे जे एपइन्टमेन्ट मोननाय बिनि माबायाव आन्दोआव जेबो रहस्य गैया। आरो आङो बेखौनो खावलायो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौहाय, मानव गेदेर प्रमद बर' सारखौहाय जे जुदि बिदि रिक्रुटमेन्ट जायोबा बिदिनो जेबो बेले बेजे गैयालासे सम लानानैहाय माबाखौहाय रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामबा बहुद मोजां जायो। जेरै नोंथांमोनाथ' ससियेल मिडिया बा निउसफ्रावहाय नुखादोंमोन, सिगांनि बे एलपि इउपिनि रिक्रुटमेन्टनि बेलायावहाय एसे बेले बेजे जादों। दा बे बेले बेजेया जायाबो जानो हागौमोन, बेयाव पियरलि मोनसे जेनेबा मिसआन्डारस्टेन्डिं बा मोनसे मिसकमिउनिकेसन जादों। मानोना आंनि माखासे बाथ्रायावबो मोनसे जुक्ति दंमोन, आं बेखौ सानो। आरो बेवहाय जिहेथु कमिउनिकेसन मोजाङै जालायलायाखै, जिहेथु हाखु दाखु एसे जानायखौ नुनो मोन्दोंमोन, बे जानायनि थाखाय बेफोरो एसे सोमजिदों जानांगौ होननानै आं सानो आरोखि। नोंथांनि जुक्ति जिथु होनाय, बे जुक्तिया माने नंखाय होननानै बेयो माने जुक्ति जिथु होदोंमोन नोंथाङा सिगाङावहाय, आं बेखौ कमप्लिटलि होननाय नङा। माखासे जे हाखु दाखु माबा डिसिसन लानाय जादोंमोन, बेवहाय लेप्स थादों होननानै आं बेखौ सानो आरोखि। खिन्थु आं बेवहाय माबा मोनसे आं सिगाङावबो होनखादोंमोन, कारापसन आं बे थाखा फैसा लानानैहाय साख्रि होदों होननानै बै समावबो आं होनखायाखै। माबा मोनसे मिसमेनेजमेन्ट जादों, माबा मोनसे माबा लेप्स थालांदों, आं बे खोथाखौसो होनखादोंमोन। बेवहाय मिसइन्टारप्रिटेसन होनाय बहुद ओंखारदों, माबा गेजेरावहाय जेनेबा नानान्था खोथा सावरायलायनायबो जादों जे टाउन बन्द' खालामनो नागिरदोंमोन, मानो नागिरदोंमोन, बिदिनो मिसआन्डारस्टेन्डिं बहुद क्रियेट जादों आरोखि। खिन्थु आंनि खोथा होननाया बेल'मोन जे माखासे जे खोथा ओंखारदों, माखासे बे खोथा ओंखारनायाहाय ओंखारनाय नङामोन जुदि बुस्थुआहाय मोजाङै प्रपारलि दिनै जेरै रिक्रुटमेन्ट प्रसेस जादों, दिनैथ' रावबो आसि थुनो हायाखै। दिनै फोरमान जादों। दिनै फोरमान जादों जे सिस्टेमेटिक जुदि मोजाङै मावोबा, हाखु दाखु खालामाबा, प्रसेसा जुदि मोजाङै थाङोबा, स्मुथलि थाङोबा, बेफोर प्रब्लेमा सोमजिया जानांगौमोन आरोखि। दा ओंखायनो आं बेखौनो आसा खालामो जे जोंनि माबा गभर्नमेन्टआहाय, दा जे प्रमद बर' सार दैदेननाय गभर्नमेन्ट दङ, बे गभर्नमेन्टआहाय बे जिनिसखौहाय डेफिनेटलि आरो साबसिन हामसिन खालामबावगोन। जेरै दा दिनै प्रमानित जाबाय जे फेर मिन्सजोंहाय दिनै माबा रिक्रुटमेन्टआ जादों होननानै, बे प्रमानित। बयबो जाय जाय रिक्रुटमेन्ट मोनदों बिथांमोना दिनै रावबो सोंखारियाखै, बा सोरबा जुदि रिजाल्टआव ओंखाराखैबाबो बिथांमोनाबो सोंखारियाखै, बिथांमोनाबो बे जिनिसखौहाय ग्रहन खालामनानै लादों। स' आंनि माबायाहाय दिनैनिफ्रायथ' जेनेबा नोंथांमोनाहाय एपइन्टमेन्ट आजावनाय लगे लगे राजनितिकआवथ' एसेबां लोब्बा थाखानाय नंला डेफिनेटलि, बाट जे माबायाहाय जोंनि माबा हिसाबै, फोरोंगिरि हिसाबै जे दायथ', बे आंनि मोनसे गोदान दायथ', आं बिबानाव लाबाय। प्राइभेट स्कुलाव मावोमोन, प्राइभेट स्कुलाव मावनायावबो जे माबा फोरोंगिरि हिसाबै जे दायथ' लाबोदोंमोन, दिनै अफिसियेलि जेनेबा गभर्नमेन्ट रिकगनाइज मोनसे गोदान प्लेटफर्म मोनदों। आं सानो जे जेरै राजनितिकआ समाज सेबा खालामनायनि थाखाय, समाजखौ सिबिनायनि थाखाय मोनसे लामा, थिग बिदिनो आरो बिनिफ्राय देरसिन लामाया जाहैबाय समाजखौ सिबिनाया बे सासे फोरोंगिरि जानानैहाय। दा ओंखायनो आङो आरो खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिनानै बेयाव।